खुलुमबाय लोगोफोर आंनि एक्सप्लोर इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे आंनि गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। ओमफ्राय आङो साउन्डआ एसे प्रब्लेम जानायखायनो कपिराइट फैजानो गिनानैहाय साउन्डखौ दाननानैहाय भइस डाबिं होबाय। ओमफ्राय नायलांदो आंनि भिडिअखौ अननानै। हिन्जावनि फट'खौ खुलुमबाय थादोंमोन आरो खुलुमबाय थानायावनो हिन्जावा नुबाय आंखौ। आंनि फट'खौ आं खुलुमबाय दंलाय जाबाय। नों मिथिया नामा माखौ? माथो दिनैलाय हिन्जावफोरनि सान, वमेन्स डे, ओंखायनो खुलुमदों आरो। हिन्जावानो मोनथिबावा जाहैबाय वमेन्स डेखौ। नोंथ' आंखौ गोदोनिफ्राय खुलुमबाय, ओंखायनो दिनै नोंसिनि सानाव खुलुमदोंमोन होनबाय आरोखि आं। आरो मोनसे घटना, जोंहा नैबे फंबाय उत्तमनि गोसोथोनाय सासे आरो आंबोथ' सिनायाना बिनि गोसोथोनाय होननानै। बोरैबा आंजोंबो गोसोथोलायबाय। बिनि गोसोथोनाया मिथिगौना। उनावहाय गम मोनबाय नैबे उत्तमाबो। उत्तमा गम मोनना मिथिनानै आंखौ दम हरबाय। आदा फैला मा मेथाइखौ रोजाबनो समखौनो होआ। दा बेखायनो दोंसे रोजाबफ्लेबाय थाग्राखौनो रोजाबनो आखायाव लादों। गोरोन्थिफोर जायोबाथ' निमाहा मोनखागोन होनना मिजिंथिबाय। दिनै गोरोन्थिखौ बायबाय जोंहा आइजोफोरा रां मोनगोन नालाय फुरथिथार होनानै हो। म्युजिकखौ एसे बारायनो, भलिउमखौ एसे बारायनो होदो। बैसोआ बे लानायनि जाबाय, ओमफ्राय दाबो लायाखै नालाय, ओंखायनो रमान्टिक मेथाइ रोजाबफ्लांबाय थायो।
ओमफ्राय नै लोगोफोर आंहा बैग्रि जादों आरोना ओमफ्राय साना बायबाय साना जानो होननानैहाय जिरायबाय थानायावहाय मिटिं खोनासंनायाव साना जानोसै होननानैहाय मोननै लादों आरोना लोगोफोर सेक नाजावनो लाइन दारायदों आरो नै लोगोफोर मानसिया ओमफ्राय बिराद बुरजा आयु लाइन दारायनाया थोस सान्दुं गोसायाव हालामोन आरोना अयथासारखा ओमफ्राय नै लोगोफोर जोङो बिसालाव हाबबाय आरो दान्दिसे बिसालाव हाबलांनोसै होननानै ज'नो थांबाय आरो नानिनो गस्ला ओरैनो गोलोमनायाव गाननो मोननैसो लांनोसै होननानैहाय न'आव थांनोसै आरोना जोङो न'आव थांनो रेडि जाबाय नै गारियाव गाखोखांबाय न'आव थांगासिनो आरो लोगोफोर आङो न'आव सफैबाय आरोना मोनालायबाय आरो माबाबाय बिदिनो 6टा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बिसालावहाय थांनाया मिटिं जोबनानै फैसा चेक लाखांनानै थांनाया फिसाजोनो गस्ला लाना फैदों नै गस्ला गांनै लाबोबाय आरोना आरोना स्कार्ट आरो स्कार्ट लोगोफोर स्कार्ट ओमफ्राय गांसेया नै न'आव गाननो आरोना लोगोफोर खोमसि मोनथारबाय हाफ पेन्ट आरो लोगोफोर ओमफ्राय ओरैनो एसे फिसाजोनो जाग्रा बिदिनो लाबोबाय ओमफ्राय बेखौ खोन्थाबाय थाला लोगोफोर बिराद मेंबाय गारिबो गाखोनो हाया नालाय लोगोफोर बिराद खस्थ'यै फैबाय आङो ओरैबायदि सेल जाबोबायना लोगोफोर ओमफ्राय अबस्था गैला नै सेस अबस्था गैला एकदमबारे मोनालायबाय आरो एसेनोसै लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर हानायमानि साबस्क्राइब खालामनानै हो आरोना लोगोफोर बाय बाय